बेलेगेनो खाथं खाजोंनि बिसिंतै जों दाग्लायबो हायनोहाय थानाय बिसिनिहाय वर्ल्ड इंडिजिनस डे दाय 15 अगस्ट दाय जिनि महाराजा बीर बिक्रमनि आसाइमा साल दाय जिनि एडीसी फाउंडेशन डे बो जों प्रोग्राम पालायनो थांदों बुसकांगो बैलानो जों 9th अगस्ट जों वर्ल्ड इंडिजिनस डे जों पालायजागनाय आबोनि आगोलाव 15 अगस्ट पालायजागनाय आबोनि आगोलाव 19th अगस्ट जिनि महाराजा बीर बिक्रमनि बार्थडे अबो जों पालायजागनाय आबोनि आगोलाव जिनि 23rd अगस्ट आबो जों एडीसी फाउंडेशन डे अबो जों पालायजागनाय याबन बागै जों जत लुकुरावनो जों खाबाय जों खामि आफारा जों खाबाय लामसोगो फाइनाय जिनि 9th अगस्ट फुंनि 9टा तांपुन सिमि जों जिनि सिरिसितिनि जिनि गानमुं जुनमुं जिनि सुमै मोसामुर सामुं बायख्लायो जों लामाव जों हिमबत हिमानि बिसिंतै जों इंडिजिनस डे पालायजानाय आबोनि आगोलाव जों नवाय ऑडिटोरियम थाङो जों हायनो जों प्रोग्राम फट' जों पालायनाय जों दुगमालि हातिनि बाखांति सिबिसिं याक्ति हिमायाबो जों नवाय ऑडिटोरियम फायनाय या दिनो जों बेलेगेनो प्रोग्राम फट' खालायनो जों जिनि लुकुराव पाल बाक्सागले जों आदिनो जिनि वर्ल्ड इंडिजिनस डे जों सेलिब्रेट खालायनाय सेलिब्रेट खायनाय स्टूडेंट नट बायजा स्टूडेंट बतंनाय ते जिनि जत लुकुराव बतंनाय जों जत पाल बाक्सागले जिनि ऑफिस स्टाफ रक जत मिलायनो जों आदि सेलिब्रेट खालायनाय जत ऑफिस स्टाफ दं जों टारगेट खालामनाय जों 2000 मायरा पब्लिक बायको मिले जिनि स्टूडेंट को मिले को जों खालामनाय जिनि जे जिनि सिरिसितिनि जिनि सामु मोसामु सुमु ते जिनि दाग बरगनि जिनि गानमुं जोममुं तेबो जों आदि जों नायथावक ले जों पालायनाय ते जिनि डिटेल्स हाबोन बरति बेलेगेनो गाहाम इनिशिएटिभ नाना दङ जों आदिनो जों गोबां मानसिनि हदानि बिसिङावबो जे बरम मानि फायनाय जिनि दफानि जों सारि तुगनाय जिनि आथुकिरि राव मुथुं जिनि दफानि सेंग्रा राव एबा जिनि जे आथुकिरि मुथुं बरम तेबो जों गायसा जिनि सगाय याखन पादाबो जों नाना जाबाय जों सेन्ट्रली जों जिनि डिटेल्स हाबोन बरति जों खमलंगो जों पालायलायजानाय ते गामि के आमसे तो गोबां जों मानि पालायलाय जों जाने एरियाव जों पालायलायनाय आबो अनुकारिबो जों सेन्ट्रली जों जिनि डिटेल्स हाबोन बखते जों जिनि खमलंगो जों पालायलायनाय जिनि अ जगाव गेस्ट दंनायनो जिनि अ डिटेल्स हाबोन जे चालुबि दंनाय ते जिनि आदिनो जिनि जे गेस्ट जे फाइनाय आबो जों दिनै बिसिं जों फाइनल खाय नम बिसिंनो जों आयमुं या फारनाय दिनै त जों नायनि अ मान्थ जों चारटा प्रोग्राम फट' फायनाय थाङै दङ आबोन बिसिं जों गाहाम इनिशिएटिभ जों नाय दङ ते बुसकांनि जे प्रोग्राम लगाबो अ प्रोग्राम कारिबो जों प्रोग्राम ताम जों जे बदांनार जोंनाय आबर जों जामन बिसिंतै जों आयमुं या फारनाय